हेल' लोगोफोर, नै आंहा दिनैहाय दाख्लै संनाय जुमाया बेखौ नै सोखांनो नागिरदों। नै बिथिङाव दोनसै लोगोफोर, जुमाय सोनो नागिरदों आङो नै। जानसै फिल्टार बेखौ होगोन आं। जुमाय संनोसै आंहा लोगोफोर। दिनैनि ब्लगसआव मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय। नै आङो दा जुमाय संनोसै। हरनै जाबाय आरो आं लामनानैसो दोनदों जुमायखौ लोगोफोर। हरनै लामबाय आं लोगोफोर। जा मोजां जाखाबायहाय। जुमाय सोखांग्रोनोसै आं लोगोफोर। बे बाल्थिङाव दोनसै आङो। जुमाय सोखांबाय लोगोफोरनि माथानिसो इयो जुमायानो, माइब्रानि नङा। नैबे लोगोफोर फिल्टारसो दे, जानथासो। दिनावहाय जुमायखौ नैबे सफाखौ खुलि खुलि हायनानैल' लोंसैब्रा लोगोफोर। जुमाय सोदों लोगोफोर। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामनो हाला आं लोगोफोर। नै आंहा जुमाय सोगासिनो। मागोनि जुमाय, मागो दमासिनि लोगोफोर। फोरनि आङो दा जुमायखौ सोखांजोब्बाय आरो नै। सोखांबाय, खोबनानै दोनसै। नै लोगोफोर, जोंहा दिनैहाय नै ना हमदों। नै ना खांखिला, खांख्राइ, नै बाजैया सायगासिनो, आब' बाजै। नैबे नास्राय। है सान्दुंजों मोदानबाय, बारा सिनायला नै। दंग' ना हमनाय। लोगोफोर, जोंहानि गुमैया ना लायदोंमोन आरो ना हमहैदोंमोन। सासेयाव 6 केजि मोनदों। ओमफ्राय नै दा बेखौनो सायगासिनो आरो जोंहा। माइ गायनो लाबोनाय दंग'नि दैया रानदोंमोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो गुमैमोनहा हमहैदों आरो सासेयाव 6 केजि मोनबोबाय आरो। नै दा जोंहा सायनायनि सावरि आरो नै लोगोफोर, जोंहा दा ना सायगासिनो। लोगोफोर, नै थागान्दाजों दैमानि नाजों जागोन। नै जावनानै लाबोबाय लोगोफोर। नै आङो मैगंखौ हानोसै। थागान्दा दैमानि ना संसै गोथावनो। नै दासो जावनानै लाबोदों। जोंहा गुमैया ना हमहैदोंमोन। बेजोंनो संनो नागिरबाय आङो नै। खर'खौ गायनो दोनांगौ। सिखायाबो देरद्रायथारबाय। आयौ, आखाइ बौबा गैलाहाय। थागान्दाजों ना लोगोफोर दिनै। दैमानि ना आरो फुख्रिनि ना नङा। फुख्रिनिजोंथ' जाबाय थानायखौ नोंथांमोना एसे दिन्थिखांखाबाय आङो। ओमफ्राय दिनै ना दैमानि नासो आरो लोगोफोर। नै आं हाबाय थानोसै लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक खालाम।
आंनि चेनेलाव दिनै सोरबाफोर गोदानै नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर ओरैनो दा थां आंबो खालामना होफिनखायो भिडिअ खालामग्राफोर नोंबा जाय खालामहरनो थिनफिनो बिसोरनिखौ लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आं हागासिनो हानोसै आरो सनाफोर नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसैलाय नै लोगोफोर आङो था गान्दाखौ दा सुखांबाय आरो नै संनोसै सनाफोर नै लोगोफोर नाखौ सायखांबाय दैमानि ना नै ना फुख्ला ना मा होनो बिदिया ओमफ्राय नै ना थेंगोना ना खांखिला नै बिदि संसै लोगोफोर थाजों एसे लोगोफोरा हानै नाखौ रेडि लाबाय गासिखौबो नै संनोसै नै थौबो जानबाय आङो था संसै थाखौ दै होनानै दोननानैसो ना एवनोसै नै सामब्राम सेरबाय लोगोफोर हालदै होबाय संख्रिजों गोबाव एवबाय आं गावनि बिज्लाखौ नै दा हालदै होनानै दसे एवथ्रमनोसै ओमफ्राय दै होनोसै दै होनोसै गोबाव एवबाय गावनि बिज्ला रानजासे था गान्दाजों ना लोगोफोर बुथुवा मैद्रुबो एसे एवबाय नै थाया रुइबाय लोगोफोर नै एसे थुग्लिजोब्बाय आङो नै ना एवबाय आंहा लोगोफोर ना दैमानि ना फुख्रिनि नङा दैमानिसो दिनैनिया फुख्रिनिखौथ' सामफ्राम जाखायो टेस्टि जाखाथारसिगोन था ओंख्रिया नै एसेखौ थायाव हरजोबनोसै आं लोगोफोर बेबो थायाव हरनो एवथ्रम खांजोब्बाय आरो लोगोफोर नै बेबो जाबाय हरनोसै थायाबो रुइखाबाय नालाय नै लोगोफोर आङो ना होसनसै नाखौ बुरजा एवनानै लाबाय आङो लोगोफोर नै आंना मस्ला मस्लि होजानाय जाबाय ओंख्रिया मस्ला मस्लि होबाय आं लोगोफोर था ओंख्रियाव थाजों ना दसे खोबहाबनानै दुन्दिया हानखांसै एवना दोनो लिमोनबायहाय दा खिनसेयावना दोननो नांगौ नै लोगोफोर आङो दा दुन्दिया होनोसैलाय मस्ला मस्लि होखांखाबाय नालाय बरिया दैमानि नाजों थाजों टेस्टि जाखाथारसिगोनहाय हाबाब खांनोसै आं लोगोफोर ओमफ्राय ना गोरान फ्राय एवफिननोसै आरो ना फुख्लाखौ ओंख्रियाव होनो एवग्रोदोंमोन नालाय बरिया जाबाय मस्ला मस्लि दुन्दिया होखांजोबखाबाय खांनोसै आङो लोगोफोर खांनोसै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय आं बेखौ नै भाजा गोरान जानो थाखाय नै गोरान बानायनोसै आरो फ्राय खालामनोसै बेखौ ना फुख्ला गिदिरखौ मासे फ्राय खालामनोसै आरो लोगोफोर सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय नै था गान्दाजों ना फ्राय बुथुवा मैद्रु लोगोफोर नै खुरखांजोब्बाय आङो जानोसै लोगोफोर आंहा
सानजौफुनि ओंखाम जाबाय आङो लोगोफोर। नै जोंहाना फोरानगासिनो लोगोफोर। गुमैया मालाय दैमायाव ना लायदोंमोन नै। रानबायलै ने एसे रानहांबाय। रानबाय ने मोजांनो। जोंना गुमैया ना लायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै फोरानबाय आरो गावनो।